जोंनि सेन्ट्रेल कमिटि पिपल जोंनि लिडारशिप मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि बिथोन बायदि आङो बिथांमोननि दायित्व होनाय बायदि आङो बे भेरगाव जिल्लानि इनचार्ज बे हिसाबै आङो बे भेरगाव जिल्लानि मैयानिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकखौ जोङो बिथांमोननिफ्राय लोगो हमनायजों लोगोसे जोङो मा सोलिबाय थादों जिल्लानि बा ब्लक लेभेलाव बेखौ जोङो सावरायनाय गेजेरजों दैदेनगिरिफोरखौ फोजाखांनायनि हाबाफारिखौ जों लादों। बेजों लोगोसे जोङो बहाय मा जेंना जोंहा नुजाथिदों बेखौ जोङो सावरायनानै बा सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोंनि इउपिपिएल दला जाहाथे थांनाय 2 बोसोरनिख्रुइ फैगौ जोंनि बिसायख'थि जि नुजाथिदों बेयाव मोजाङै जोङो जि हास्थायदों बा जोंनि लोकसभा इलेक्शननि थाखाय जोङो जि मेम्बारशिप ड्राइभ एबा गुबुन जोंनि जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै जाहाथे जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेबायदि जोङो आसा खालामनानै बायबा जों नाजानायखौ जोङो आरम्भ खालामदों। गासिबो थिगानो दं मानो होनब्ला जोङो बे रुलिं सरकारनि गासै बिबानगिरिफोर आरो बिथांमोनखौ जोंनि जिल्लानि एबा जोंनि बिटिआरनिफ्राय थिसननाय हिसाबै गासैबो एक्टिभआव दङ आं बेखौनो सानदों आरो गासैबो एक्टिभलि आंजों लोगोआव दंफायो आरो आंजोंनो गिदिंफादों हिसाबै जों सानदों फैगौ जि बिसायख'थि गुबुन दोलो बा जिब्रै देखायदोंब्लाबो माबा माबि रेलि खालामना देखायदोंब्लाबो जोङो जोंनि जि मोन्दांथियाव बिसोर जेबो देरहानायथ' बादो बिथांमोना भटखौ मोननाय नङा होननानै आं सानो। फेलार माने बिथांमोननिया फेलार जायाखैमोनबा जों मानो दाथ' डेभेलपमेन्टआ जों माथो बिटिआर माने मा होनोमोन सुक्ति खालामनो गोनां जादों नङा होमबा बेयो फेलार नङा बेयो जों साक्सेस जादों होननानै जों बुङो मानो होनबा बिथांमोननि माने साक्सेस जायोमोनब्ला जोङो मानो गोदान सुक्ति खालामनो गोनां जायोमोन नङा होमबा बे मोनसे बिथांमोना मा होनोमोन दिनैसिम मा मावदों बेथ' मा सान्थियानो गैयामोन नङा होमबा दिनै मामुलि फिसा फिला दाखाय सिखावखौ सोरबा फिसा फिला एनकाउन्टारखौ बिथांमोना मोनसे जाहोन लानानै फेलार मोननाया बेथ' दुखुनांथाव आरो मुगैथाव आरो दा जोङो बे प्रशासनिक खामानि बेखौ नोङो सरकारखौ दाय होनायालाय बहानि जुक्ति जागोन जों साक्सेस जादों होननानै बुंगोन मानो होनब्ला सरकारा गुबुन जोंनि सिगां आनएमप्लयड जानाय बा सानैखौफोरबो आईआईटिफ्राव डक्टर फरायनो माबा फरायनो जेबोआनो गैयामोन माने थाग थियारि होननायथ' गैया माने एबसुजोंबो सोमोन्दोआ मोजां नङामोन साहित्यजोंबो सोमोन्दो मोजां नङामोन मात्र बिसोर फान होयो होननानै साहित्य सभाफोरखौ बुंनो एसे माने बिथांमोननि गावनि प्रतिनिधिखौ होयोमोन खिन्थु मा होनो दिनै जोङो साक्सेस बेबायदि बुंगोन जे जोङो गोबां गेलेगिरिबो दिहुननो हाबाय गोबां माने मा होनोमोन आईआईटिबो थिसननो हाबाय डक्टरनि माने थिसननोबो हादों आरो लोगोसे इउपिएससिनि जि बेफोरबो जोङो साक्सेस बुंनो हागोन बेफोरबो जोंनि सानेक' बायदि दिल्लीयाव जों फ्रि कचिं होगासिनो दं लोगोसे बड'लेण्डआव जोङो एनडिएफबिनि जे सुक्ति बिथांमोनाबो बेयावनो साइन होदोंमोन खिन्थु बिथांमोना फेलार मा वार्डआव बुंदों बेखौ जों बुजिस'वाखै खिन्थु
डेभेलपमेन्टआ दाबो जागासिनो दं आरो जाबाय थागोन आरो बिथांमोननि जि खालामनाय हाबाफारि बिथांमोना लाइबिलिटिसखौनो 30,000 crore बायदि दोनबाथ' आरो फेलार बिथांमोना खिन्थु बे लाइबिलिटिसखौ जोंनि सरकारा होगासिनो दं आरो जों साक्सेस जागासिनो दं होननानै बुङो खालेंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल नि जों मावथिफोर लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेनिफ्राय बे हाबाफारिनाव जों खाफाल गोनां जोंनियाव गार्जेन हिसाबै दैथायहरजानाय सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथां सार अनजालु बसुमतारी बिथांखौ जों दिनै बरायदों बरायनानै जों मोजां मोनदों आरो बिथांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांजों जोङो खौसेयै जों खामानि मावनानै जोंनि खालेंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल बेखौ जोङो सिगां फारसे आवगायलांनो हागोन बे जोंनि मोनसे फोथायनाय फैदों आरो खामानि मावनो थाखाय जा माने मोजां खाबु जादों होननानै आङो दिनै बुंगोन जों जिखिनि प्रतिश्रुति होनानै परिबर्तननि खोथा लाबोनानै जिखिनि खामानि मावदों 2 बोसोरनि गेजेराव इउपिपिएल हान्जाया मोनसे सरकार खालामनानै बेथ' जथेस्थ' खामानि मावदों बेखौ जायफोर बेरेखा हान्जा बिरोधि दल बिथांमोना जिमानखि बुङा मानो बिथांमोनाबो मिथिगौ खिन्थु बिथांमोना माने जिहेतु गावनि दोलोखौ हमथाना लाखिनांगौ जाबाय नालाय बेनिखाय बिथांमोना बुङाबाबो राहा गैला खिन्थु बिथांमोनासो बांसिन माने इउपिपिएल दोलोनि जि सरकार बे सरकारा जे खामानि मावनो हादों बिथांमोना माने बिथांमोनासो बांसिन मिथियो मोजाङै जे गमामायैनो 2 बोसोरनि गेजेराव जायखौ बिथांमोना 17 बोसोराव खामानि मावनो हायाखैमोन बेखौ बे दोलोआ जे माने खामानि मावनानै रायजो राजानि बा गते माने जे बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगानाय लाबोनो हादों खम समनि गेजेराव बेखौ बिथांमोना माने गोसोजों गनायदों खिन्थु खुगाजों बुंनो गोसो जायाखै आरो बुङोब्ला बिथांमोना निसय आरो दिनैनिफ्राय डिलेट जालांगोन माने